हेल' लोगोफोर नै आं दा बे समाव दंफैयो बिटिसि गेटआव आरोना नै दिनै अफिस बन्द'जोब ओंखायनो सिरि बेरायनो मोजांथार सान्दुंबो बारा खरा नङा दा आं नोंथांमोननो मोनसे बिटिसि गेटआव टेंक दोननाय दङ आं बेखौ नोंथांमोननो देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा नायनानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनांगौ जाबाय दा लोगोफोर नै टेंकआ रं होनानै एकदमबारे बिराद गोदान नुखाबाय आरो ना मानसिफ्रा फटक लाफैयो बिरादनो पुरा सक सका गोदान नुखाबाय आरो रं होनानै बोथोरा सान्दुङा खम दिनै बेरायनो मोजांथार बे समावनो नायलांबाय थादो नोंथांमोना सोरबाफोर फैफेराखैबा फैनानै बेरायफैनो हागोन आरो ना फैनानै नायफैनो हागोन खुनु बाय टिकेटनि खोथा गैया ओरैनो हाबनानै फ्रियावनो नायफैनो हागोन आरो ना मेन बिटिसि गेट दरखं मोखां गुदियावनो दोनदों बे बुस्थुखौ जुद्धआव बाहायग्रा टेंक आरोना लोगोफोर सोरबाफोर मोनथिफेराखैबा बेखौथ' मोनथिथाया रावबो मोनथिखायोआनो दानि गोदान उन्दै गथ'फ्रा मोनथियाबो जानो हागौ आरो ना